गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङानो दङ। आसाम कलियाबराव बल बम सिबियारिफोर लाबोनाय गारिया बेलथायदों, सा 18 जोखोम। बल बम गोथार थावनि दावबायारिफोरखौ लाबोनाय गंसे गारिया आसामनि नगाव जिल्लानि सिङाव थानाय कलियाबरनि बामुनिगाव खाथियाव उल्थायो, जायनि जाहोनाव खमैबो सा 18 सिबियारिफोरा गोब्राब जोखोम जायो। सुलुनि बादिब्ला गारिया कन्ट्रल गोमादोंमोन आरो लामानिफ्राय फिस्लायना लामा सेरनि मोनसे हाखराव सौग्रावदोंमोन। गोथार थावनि दावबायारिफोरा रेखाफारनि निजोरी गामिनिफ्राय दावबायनायखौ जागायजेननानै गोथार दै बुथुमनो थाखाय हाथिमुरलिसिम थांगासिनो दंमोन। जाथायनि उनावनो जायगानि पुलिस आरो हरखाब सिबिथाइफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो जोखोम जानायफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बबेखानि गोब्राबै जोखोम जानाय सा 11 दावबायारिफोरखौ उनाव गोजौ फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जादों होनना फोरमायथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ। UPPL BPFनि गेजेराव फिन गोरोबथा खालामनो एबसुआ खावलायदों। बावैसो जालांनाय बिटिआर बिसायख'थिखौ लानानै बड'लेण्ड जारखुंथाय गौथुम ओनसोलाव बर'नि राजखान्थि दोलो UPPL आरो BPFनि गेजेराव गोरोबथा जानायनि बाथ्रा बांसावबाय थानाय समावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फिनजाथाय होदों। समबारखालि उदालगुरियाव मोनसे खौरां मेलाव दिपेन बर'आ माखासे गोनां बिबुंथि होदोंमोन। बिटिआरआव गोजोन आरो खौसेथिनि आबहावा सोरजिनायाव मोननै ओनसोलारि दोलोनि गेजेराव गोरोबथायाव दुलाराय बर' फरायसा आफादआ गेजेरारि बिफाव लागासिनो दं। बावैसो सानफोराव मोन्नैबो दोलोनि गेजेराव फिन सोदोबनि दावहाखौ नोजोर होनानै मोनसे खौरां मेलाव बिथाङा गोदानै गोरोबथा खालामनो खावलायदोंमोन। दिपेन बर'आ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो दि 34 बोसोर गोजाम बर' सोमावसारनायनि फिथाइ महरै दाजानाय मोननै बर' ओनसोलारि दोलो BPF आरो UPPLनि ज' जानाया बिटिआरआव थानाय गासै बर' सुबुंफोरजों लोगोसे गासै गुबुन हारिनि सुबुंफोरनि ज' जानायखौ गोसो गोथारै हास्थायदों। गोहोखौ दखल खालामनाया बर'नि माहारियारि राजखान्थि दोलोनि थांखि जानाङा होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ। बिश्वनाथआव ST मुलाम्फा मोनग्राफोरनो 1927 हा बिमुं फोरमानलाइ रानदों। बर' गोरोबथानि 5.3 दफानि बादियै आरो आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया होनाय समायखिरा बादियै दिनै बिश्वनाथ जिल्लायाव हाग्रा मोनथाय आयेन 2006 नि सिङाव गं 1927 हा बिमुं फोरमानलाइ राननाय जायो। बिश्वनाथ जिल्ला कमिशनारजों लोगोसे गार्जियन मन्थ्रि अशोक सिंघल शेड्युल्ड ट्राइब ST हारिनि आयेन गोनां सोद्रोमाफोरनो फोरमानलाइफोरखौ गथायदोंमोन। बे बर' गोरोबथाखौ मावफुंनायाव मोनसे गोनां दावगानायखौ दिन्थियो। दासिम हाग्रामा मोनथाय दाबि FRCनि सिङाव बर' हारिनो 11,982 हानि फोरमानलाइ होनाय जाबाय। बिश्वनाथनि सुबुंफोरा बे गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय रादायखौ मान होनायनि थाखाय गिबि मन्थ्रिनो साबायखर बावदों। ब्रैथि खौराङाव दङ। CM हिमन्त बिश्व शर्माया आसामाव गोनांथार मावथांखिफोरनि सोमोन्दै गाहाय मन्थ्रि मदि आरो मिरुआरि मन्थ्रिफोरखौ लोगो हमदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमदों आरो बिथांनो रायजोनि समाजारि रांखान्थियारि दावगानाय आरो मिरु आरो रायजो अनसाइ मावथांखिफोरनि खाथि खाला आबुं जानायनि सोमोन्दै फोरमायदोंमोन। बिथाङा 8 सेप्तेम्बर खालि मदिनि आसा खालामजाथाव आसाम दावबायनायनि बिथांखिफोरखौबो मुंख'दोंमोन, जाय भुपेन हाजरिकानि जोनोमनि 100 बोसोरारि फालिनाय आरो गलाघाटआव भारतनि गिबिसिन बाय'-इथेनल प्लान्टनि बेखेवनायजों गोरोबफानो हागौ। बिथाङा खैला मन्थ्रि जी किसान रेड्डीजों लोगोसे मार्घेरिटायाव कल इन्डियानि मावफुंनायखौ बांहोनायनि बाथ्राबो बुंदोंमोन आरो जल शक्ति मन्थ्रि CR पाटिलजों जल जीवन मिशननि मावफुंनायखौ बिजिरदोंमोन। बाथि खौराङाव दङ। आसामआ फरायनाय हारिमुखौ जौगाहोनो थाखाय 1,000 लाइमोन लिरगिरिफोरनि थाखाय 25,000 रांनि अनसुंथाइ बेखेवदों। फरायनाय आरो लिरनायखौ बांहोनो थाखाय मोनसे गेदेर आगान आसाम सोरखारा 25,000 रांनि अनसुंथाइ बेखेवदों।
आसाम सोरखारा 2025 मायथाइनि रिडिंनि बोसोर केम्पेइननि सिङाव सा 1,000 लाइमोन लिरगिरिफोरनि थाखाय साफ्रोमनोबो 25,000 रांनि अनसुंथाइ फोसावदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गासै रायजोआव बिजाब आरो थुनलाइनि हारिमुखौ फोथांफिन्नो थाखाय हाबाफारिखौ जागायजेनदोंमोन। आसाम पाब्लिकेशन बर्डआ जिल्ला थाखोनि बिजाब मेलानि थाखाय 5 लाख रां आरो लेङाइ खोन्दो हाबाफारिनि थाखाय 2.5 लाख रांनिबो गनायथि होदों। बेजों लोगोसे गासैबो सोरखारि मावफारियाफोरा 1,000 रांनि बिजाब अनसुंथाइ मोनगोन। बे फोसावनायाव मोनसे गोख्रों फरायनाय हारिमु दानायनि थांखिजों बिजाब माराथन फरायनाय फोरबो आरो रायजोआरि हाबाफारिफोर थागोन। गिबि मन्थ्रि सेमआ बुंदोंमोन दि बेफोर आगानफोरा बिजाबफोरखौ गुबै लामायाव लाबोफिनगोन। 6थि खौराङाव दङ एफसिआइ सामागुरियाव हस्पिटेलिटिनि फरायसालिनि थाखाय बिटिआरनि फरायसाफोरखौ सायख'नाय जादों। बिटिआरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लियाव नगावनि फुड क्राफ्ट इनस्टिट्युटआ एफसिआइआ सामागुरियाव गुबुन गुबुन हस्पिटेलिटि मेनेजमेन्ट डिप्ल'मा फरायसाफोरनि थाखाय सा 20 फरायसाफोरखौ सायख'नाय जादों। बे सायख'नायखौ बिटिसिनि दावबायारि बिफानआ समबाराव फोसावदोंमोन। बिटिआर सोरखारजों आबुङै मदद होजानाय फरायसाफोरनि थांखिया लाइमोनफोरनो दारिमिनारि रोंग'थिफोर होनाय आरो आलासि सिबिनाय बिथिङाव मिजिंथिथाव जिउ राहानि खाबुफोरखौ बेखेवनाय। बे सायख'नाया एफसिआइ फोरोंगिरिफोरनि हेफाजाबाव 25 जुलाइ 2025 मायथाइयाव खुंजानाय खाख्रि नायबिजिरनाय आरो मोगा-मोगिनि मोनसे गोब्राब बिखान्थिनि उनाव जादोंमोन। गासैबो सायख'जानाय बिनायसाफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायदों। बे हाबाफारिया ओनसोलनि लाइमोनफोरखौ गोहो होनाय आरो बांलांनाय आलासि सिबिनाय दारिमिनाव बिटिआरनि थाथायखौ बांहोनायनि फारसे मोनसे गोख्रों आगान। 2 फरायसाफोरखौ वेटिं लिस्टआव दोननाय जादों। फैबाय थानाय मोनसे जाफुंसार आरो जौगालु दावबायनायनि थाखाय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय। 7थि खौराङाव दङ कलकाता पर्ट सिखाव खावनायाव 3 हमजादों, खावनाय बेसादफोर बोखांदों। गुवाहाटी पुलिसआ कनकलता पर्टआव सिखाव खावनाय जाथायजों सोमोन्दो थानाय 3 लाइमोनफोरखौ खायो। दायनिगिरि सफियाल आली, रूपचंद आली आरो आसादुल खान गासैबो 21 बोसोर बैसोनि। बशिष्टा पुलिसआ हकी स्टेडियाम खाथिनि केराकुसियाव सिग्रोमनाय समाव हमजादोंमोन। 3बो सिखाव खावनाय आरो गोबां गुबुन खावनायफोरखौ सिमान लादोंमोन। पुलिसआ खावनाय बेसादफोर जेरै पिस्तलनि बेसादफोर आरो रुफानि आइजेंफोर, गंसे प्रेसार कुकार, वेल्डिं मेसिन, दै पाम्प, ग्राइन्डार, साइकेल रिक्सा, मबाइल फन आरो 5 किल'ग्राम तामानि तारफोर बोखांनो हायो। पुलिसआ गोख्रै जाफुंसारनायनि थाखाय आरोंदायारि बिजिरनाय आरो जायगायारि इनपुटखौ मुं होदोंमोन। गुबुन केसफोरजों आरोबाव सोमोन्दो नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ आसामआ सा 20 आयेन बेरेखा हाबफैग्राफोरखौ बांलादेशआव होखारहरफिनदों। हादोरसानि सिमाफोरखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे मख'जाथाव राहा महरै आसाम पुलिसआ समबाराव श्रीभूमि ओनसोलनिफ्राय सा 20 आयेन बेरेखा हाबफैग्राफोरखौ बांलादेशआव होखारहरदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। आसाम सीएम हिमन्त बिश्व शर्माया मोनसे ससियेल मिडिया पस्टआव बुंदोंमोन दि आसामआ गासैबो भारतारिफोरनि थाखाय न'। हादोरसानि सुबुं सानखोखौ सोलायनो नाजानाया आरो आयेन बेरेखा गुबुन हादोरनि थाखाय नङा। बिथाङा आरोबाव बुंदोंमोन दि जों आयेन बेरेखा हाबफैग्राफोरखौ सहायनाय नङा। बे खामानिया आसामाव आयेन बेरेखा हाबफैनायनि बेरेखायै मोनसे गुवार हाबाफारिनि बाहागो, गुबैयै श्रीभूमि बायदि गोसो गोनां जायगाफोराव। रायजोआ सिमा रैखाथिखौ गोख्रों खालामदों आरो हाबफैनायखौ होबथानो थाखाय गोख्रों नोजोर होदों। बे आगानआ आयेन बेरेखा हाबफैनायनि बेरेखायै आसामनि गोख्रों फसंथान आरो हारिमुआरि आरो सुबुं सानखोआरि समानथायफोरखौ रैखाथि खालामनो बेनि हाबाफारिखौ दिन्थियो। खौरांखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।